पूर्णिमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पूर्णिमा पूर्णिमा बङाइगावआव थाङोब्लाबो पूर्णिमा आब' पूर्णिमा आब' पूर्णिमा पूर्णिमा आब'नो हाबैनि नै पूर्णिमानियाव फैदो पूर्णिमाखौ लोगो मोनदो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों बेनो जाबाय गुबै टपिकआनो जेम्स मोसाहारिया दिनै पूर्णिमाजों लोगोसे गेमस्रि दैमारिखौ मा होनखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुनो मोनगोन दिनै जोंहा जेम्स मोसाहारिया थांनाय सानसे सिगांसो बिनि गोथार जुलिया जानानै थांबाय आरो बे गोथार जुलि जाखांनायनि उनावनो दिनै जेम्स मोसाहारिया दिनै रिप्लाइ होफैदों पूर्णिमानि बागै बाथ्रा बुंफैदों जे पूर्णिमाया थांनाय बिथांनि जे गोथार जुलिनि समाव जे बिथांनि बिसिया हाबा जाखानायसो डिवोर्स जाखानायसो होननायनि सायावनो दिनै जेम्स मोसाहारिया खेंफोरथि होफैदों आरो बुंफ्रुदों जे पूर्णिमाजों लोगोसे गेमस्रि दैमारिनि मुं ओंखारदों आरो गेमस्रि दैमारिनि बागै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट खोनानो मोनगोन बा नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर स' नोंथांमोना जेम्स मोसाहारिया पूर्णिमाजों लोगोसे गेमस्रि दैमारिखौ मा होनखो स' नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लाग्रो आं फंसे बाथ्रा थोंजोङै बुंगोन पूर्णिमा जेब्ला आं गेमस्रिजों मोजां मोनलायबाय दंमोन बै समावबो गेमस्रिया पूर्णिमा पूर्णिमा बङाइगावआव थाङोब्लाबो पूर्णिमा आब' पूर्णिमा आब' पूर्णिमा पूर्णिमा आब'नो हाबैनि नै पूर्णिमानियाव फैदो पूर्णिमाखौ लोगो मोनदो आं सिनायामोन बे मानसिखौ जेब्ला आंजों गारलायनाय जायो अब्लासो आं बे पूर्णिमाखौ सिनायदों पूर्णिमाया सोर बेनि डिटेल्सआ मा गासैबो पूर्णिमानि डिटेल्सखौ आङो बै समावनो मोनजोब्बाय दिनै गेमस्रिजों थाफायो पूर्णिमाया फट'फोरावबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मेक्सिमाम नुयो आं डाइरेक्ट बुंखागोन आङो दिनै गेमस्रिजों गोबां मानसिखौ नुयो मोजांनिख्रुइ गेमस्रिनि उनाव थाफानाय गेमस्रिजों खाथि खालायाव थानाया गाज्रियासो बांसिन डाइरेक्ट होनखायो आं गेमस्रिनि भिडिअफोराव नुफानाय माखासे मानसिफोराना मोजांजों लोगो जानो गारनानै बेनि साखाथियाव थानायफोरा बांसिनानो आलबाल जानला मानलासो अब्ला बैफोरबायदि पूर्णिमामोन बायदिया जोंनि बागै मा बाथ्रा साननो हागोन मा मोजां बाथ्रा बुंनो हागोन हाबायाव जिरायनानै मण्डपनिफ्राय जोब्बायल' मा साननो हागोन बिसोरो फिउचारनि बागै गावनि जिबननि बागै मा मोजां बाथ्रा साननो हागोन बिसोरो देलायनाय बेरायनाय खानाय दास्रि दास्रि फेसबुकाव लाइभ फैनाय मेकआप फोननाय बेफोरखौ गासैबो हायो देलायनाय मेगनाव आइलेस सोनाय मेकआप दाफबनाय खानाय दास्रिनाय खानाय गेजेरखौ सिंखावनानै दास्रिनाय बेफोरखौ गासैबो हायो दिनै साननोनो रोङाखै बिसोरो मा बाथ्रा बुंनांगौ हा जोङो उल्था रिप्लाइ होनो गोनांब्ला नोंसोरनि बेफोरबायदि हावायाव बेरायथिंनाय हा सोरखौबा जानला मानला बाथ्रा बुंनो फैनाय सोरखौबा गाज्रि बुंनानै ओरैबायदि सानदोंमोन खोमा बेफोरबायदि बुंना होयोब्ला हाबायाव बेनाव मानसि थांनाय नङा लोगोआनो थानाय मानसिफोरानो सासेबो हो बेवहाय मोजांखौनो जों नुवा बिसोरनि दलाव अब्ला मा मोजां बाथ्रा साननो हानो मोजां मोजां मानसिफोरजों थायोब्लासो मोजां मोजां लोगोफोरजों थायोब्लासो मोजां बाथ्रा बुंनो हागोन मोजां बाथ्राखौ ओरैनो बुंनो हाया सासे मानसिया मोजां मानसिजों थायोब्लासो मोजां बाथ्राखौ बुंनो हायो सादुजों थायोबा सादु जायो होनना बुंनाय दङ दुथांजों थायोबा दुथां जायो बिजाबावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो बेफोरबायदिनो अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै जेम्स मोसाहारिया मा बुंखो पूर्णिमाजों लोगोसे गेमस्रि दैमारिखौ मा होनफाखो स' नोंथांमोना थारैनो खोनानानै बुजिखाबाय नङा होनब्ला दा गेमस्रि दैमारिनि साखाथियाव थानाय गासैबो लोगोफ्रा फ्रायानो जे गाज्रि केरेक्टार बा जेबो साननो रोङि मेलेम होननानै दिनै जेम्स मोसाहारिया बुंदों स' रायजोफोर थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन रायजोफोर दिनै गेमस्रि दैमारिनि भिडिअबो गोबां हेटार्सफ्रा बा गोबां रायजोफ्रा दिनै गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनानै सोंहरदों जेम्स मोसाहारिनि बागै फिन जोंहा गेमस्रि दैमारियाबो रिप्लाइ होदों जेम्सनि सायाव स' रायजोफोर
अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।